BCUनि प्रणय ब्रह्म होनाय सासे स्टुडेन्ट MBBS स्टुडेन्ट आरो बिथांनि बिफाया नैबे टाउनाव बौ बाजाराव माने दाउ बयलार दाननानै बिथांखौ माने फरायहोगासिनो दङ। बे खौरांखौ मोननानै जोंनि हाग्रामा महिलारि सारा जिहेतु आथिखालाव स्टुडेन्टफोरनो राङारि अनसुंथाइ होबाय थादों आरो बिथाङा सासे डक्टर जानानै फैनो हादों आरो बिथांनि कर्सआ जाहाथे कमप्लिट खालामनानै बिथाङा सासे डक्टर हिसाबै फैनो हायो। बे खौरांखौ मोननानै हाग्रामा सारा 2 लाख रां दिनै अनसुंथाइ होदों आरो जोंनि इउथ BPF नि गासै दैदेनगिरि BSUनि आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफोर जोङो ज' जानानै दिनै नैबे क'क्राझार सहरनिनो बौ बाजार सेरावहाय जोङो फैनानै प्रणय ब्रह्मनि न'खराव फैनानै बिथांनि गार्जेन लोगोसे माने प्रणय ब्रह्म बिथां दङ जोङो हाग्रामा सारा दैथायहरनाय 2 लाख रांखौ जों गथायफैदों आरोखि। आरो सोलोंथाइनि बिथिङाव आथिखालाव हाग्रामा महिलारि सारा गोबां खामानि मावगासिनो दङ जाहाथे जोंनि BTC ओनसोलनिफ्राय गोबां डक्टर इन्जिनियार हाइलि क्वालिफाइड जाहाथे जोंनिफ्राय गोबां स्टुडेन्टफोरा माने नैबे जोंनि गभर्नमेन्ट थानाय समाव जों जाहाथे प्रडाक्शन खालामनो हायो बे बिथिंखौ नोजोर होनानै हाग्रामा सारा बेबायदि स्टुडेन्टफोरनो अनसुंथाइ फाथायहरगासिनो दं आरोखि।